मोदोम सोबायहाय आंनि अमा बेदराबो मोनबाय। दानियाबा ओंखाम खुरहोलांनोसै। बिहामजो, ओ बिहामजो सनिया, सानैबो ओजों फैलाय। मा आयै, नोंना अमा बेदरा मोनबाय नामा? औ बिहामजो, अमा बेदरा मोनबाय आंनिया। ओंखाम खुरहोलांनोसै आङो। ए, नोंबो बेदरफोरखौ रानदो। आङो ओंखाम खुरनि, ओमफ्राय नोङो बेदरफोरखौ रानबानो जाबाय। औ दे, जागोन दे आयै। माबा बिहामजो, नोंसोर साथामा जाग्रोदो, ओमफ्राय सनियाजों आंजों उनाव जागोन दे। ओमफ्राय नेरसोननिखौ न' गावनि रुमाव लांना हैबानो जाबाय। लाजिगोन खोना बियो, बेवाइफोरजों ओंखाम जाफानो लाजिगोन बियो। बे बेनिखौ न'आव लांना हैबानो जाबाय। लाजिगोन ना लाजियाथाय। जागोन दे, आं बेनिखौ न'आवनो लांना हैनि। ओमफ्राय बे सनिया मानो लिंबाबो फैया? सनिया, दैफोरखौ सिरफै। आंनो हागोन दे आयै। नाङा, सिरफैथोंद' बियो। दे होमबालाय, आङो बेदरखौ राननि र'। दे, आलासिफोरनो एसे बुरजा बुरजा होबानो जाबाय बिहामजो। औ जागोन दे आयै। सनिया, ओइ सनिया, दैया सिरफै। बिराद बादुलि मारा आरो बियो, बा एक नाम्बार बादुलिलै। खोनाबाबो माथो होआलै, खामानि थिनजानो गिनानै। मायो मा खामानि ओंखारलायखो आरो? माबा ओंखाम खुरनोसै, दैफोरा सिरफैदो। ए, मोनबाय नोंनि आयै अमा बेदरा। दे, आंबो ओंखाम उखैसोदों, आंबो जानोसै। नाङा र', नों जाथ'नाङा, आलासिफोरा जाग्रोथों। हा, नोंहालाय माखौथ' एसेबां उखैखो? मानो उखैदों, मानो उखैदों आंलाय मा मोनथिगौ? आंनि उदैनि फिलौफोरासो मोनथिगौ। आंनि उदैनि फिलौफोरनाव सोंनो हाया मानो उखैदों? आरो मा ओंखाम उखैबाबो मोनजाया नामा? मोनजागोन र', मोनजागोन। आरो आलासिफोरखौथ' जाग्रोनो हो। नोंबोलाय माथो जागासिनो जागासिनो, माखौथ' एसेबां उखैदों? आलासिफोरा बेसेबा गोजाननि, नों मिथिया नामा? थाब थाब जानानै थाब थाब थांनांगौ, सिख्ला मानसि। ए, दैफोरा सिर, बिसोरनो होग्रोनोसै, जोंफोर सानैया उनाव जागोन। ओमफ्राय मोस्रोम बाजैयालाय? मोस्रोम बाजैयाबो जाग्रोलायगोन आरो। औ, बिहामजोआ जाथों दे, बिब'मोनजोंनो जाथोंसै। बियो आरो प्रेगनेन्ट ना, उखैयो। प्रेगनेन्टआव बेफोरबायदि रानना थानाङा, थाब थाब जानांगौ टाइम मथै। होमबालाय आंबो बिसोरजों जाफागोन ना माथो जागोनथाय? आलासिफोरनो ओंखाम ओंख्रि जासिनाङा नामा? लाय नोङो। सानैखौलाय नांखागोन ना, एसे उनाव जानो हागोन दे नोङो। दे, दैफोरा सिरदो। बालनि ओंखाम उखैबाबो जानो मोना। सिरि सिरि बेदरखौनो जाखुमाबाय थासिगोन आं। ए सनिया, दैया सिरदो, आंबो ओंखाम खुरनोसै। दैया सिरखांनानै लांना हैग्रो थां। आयै, बेदरफोरखौ रानखांजोब्बाय आङो, नोङो ओंखाम खुरला नामा? ए बिहामजो, नोङो रानखांबायानो। ओइ बे सनियाखौनो बुंनायावनो बुंनायावनो ओंखामखौनो खुराखै। र' खुरनि र', जागोन र' आंनाबो दसेनो खुरनाया। दे, दैया लांदो सनिया। लांनिर'लै, माबा गाख्रबबाय थानाङा। दे आइ, नोंबो ओंखामखौ खुरदो। औ, खुरनि र' बिहामजो, बिसोरबो सिख्ला मानसि ना, थाब थांनांगौ, हरबो थायानो। औ, बेनिखायनोथ' आयै, लामायाबो गोजानथारना, हरबो थाया। हर थानायबालाय बेलेगमोन, लामायाबो बेसेबा गोजान, 2 घन्टानिसो बारा नांगौ खोना। र' खुरहैनोसै र' बिहामजो, नोंसोरो साथामबो जादे, नोंबो जाफादे बिहामजो। नोङो जाग्रो, नङाबा आयै आं उनाव जागोन दे। नाङा बिहामजो नाङा, टाइम जाबाय, 2थायानो जाबाय। नङा, नों दा बेफोरबायदि देहायाव जानांगौ ना, रानना थानाङा, टाइम बाय टाइम जानांगौ ओंखामफोरखौ। औ दे, होमबालाय आयै जागोन दे। ओमफ्राय आयै, बे बेदरखौ मा खालामनांगौ? आं राननांगौ नामा? अ, अमा बेदरा, दे बिहामजो, रानदो दे नोंनो। उदै बुंजासे जाबाय दे गोरनायालागै। आइ दे आब', गोथाव जादोंमोन ना ओंख्रिफोरा? औ मोस्रोम आगै, गोथावथाव जादोंमोन, बेनिखायनो स्लिम जाजोब्बाय। जागोन मायाबा एसे एसेल' जानानै गावसोरानो एसे एसेल' लाखादों ओंखामखौनो। नङा, माने जोंफोरो बुहुत माबा माबि जाबायना, साहा लोंबाय, सिंग्रा जाबाय, ओइ मा मा जायाखै, गल्लाबो जाबाय, कालाकन जाबाय, उदैयाव आरो एसेबां जायगा थोआना। दे सनिया, बिहामजोमोननो एसे एसे रानना होजोब बेदरखौ। ओहो, नांलायला दे आइ, जानो हानाय नंला। सिख्ला मानसियानो एसेबां एसे एसेल' जायो आरो, ओंखामखौबो एसे एसेल'थारसो होदोंमोन। दे, ओंखामखौबो एसे एसे होलांबाव। नांलायलालै आइ, जानो हानाय नंला, एकदम गोरनासो जाखाबाय, दहायनिफ्रायनो जागासिनो। ए, हा माखौथ' एसेबां जाखोहाय? साहाल'सो लोंदों, सिंग्रा थसे थसेल'सो जादों, गल्ला थसे थसे, खालाखन थसे थसे। सिख्ला मानसियानो बेखिनिखौबो जानो हाया होमबा? देलै दे, एसे एसे होलां, आया एसेबां अननानै जासिबाय दङो, एसे एसे लाथारबावनोसै। नोंबो लादो बिबारि आब', आंबो एसे लानोसै, मोस्रोम आगैयाबो लादो एसे, हायाबाबो नारसो नारसो जाथारनोसै, आया एसेबां अननानै जासिबाय दङो। औ नंगौथ' आरो, गायदे बिहामजो। दे आइ, दे होलां, एसे एसे होलां बाजैमोननो। बोरै जाबावनोलै आइ, थोन थोन मोनथारबाय। बापरे, जोंनि संनायालाय गोथाव जाथाराखै नामाइहाय? जादों आइ, मानो जायाखै, माने जासोबाय नालाय बेनिखायनो। दे, अबावथ' जासोखो, एसे एसे जाबावथार। दे दे, दरसे दरसेल' होलां दे सनिया आगै। औ जागोन दे। ओमफ्राय नोंबो जाफादो जोंफोरजों। आङो उनाव जासिगोन नामा बिहामजो? नाङा दे आइ, जाखा, उखैयोना। दे दे, अब्लालाय बिहामजो जानि दे। दे सनिया, होमबालाय आंनोबो ओंखामखौ होफैदो। नोङो एसे उनाव जानो हासिगोन दे, जोंफोरो जाखांबाथाय। जि लेथ्राखा, आंखौ जानो होआ आरो मानसिया बेसेबां उखैदों। हा, माखौथ' नायबाय थाखो? होदो ओंखाम बेदरा। जागोन दे, रायखसिफोर साला। आइ, नै राहुलनि गस्ला लंपेन्टआ रानबाय, बेनिखायनो लाबोबाय आङो। आंसो लायनो नागिरदोंमोन बिहामजो, आं लायनो सिगां लाबोयानो मालाय नोङो। औ, ओमफ्राय अबाव दोननांगौ? थां, राहुलनि रुमावनो दोनहै। अ, आं राहुलनि रुमाव हाबनो बोरैबा मोनोलै आइ, नै नोंनो दोनहै। माथो जानोखाय बिहामजो, नोङो लांनानै आलनायाव दोनहैबानो जाबायना। आरो गावनि हौवा जागोनखौनो एसेबां लाजियो आरो। नोंनि जायगायाव जुदि गुबुन थंगालि सिख्लाफोर जानायमोनबा बेनि रुमाव बेसेबा हाबलाय ओंखारलाय जाबाय थागौमोनहाय, नों खायसो लाजिनानै हाबा। आं लाजियोलै आइ, बोरैबा मोनो। दे, बेलेग सेंग्राखौ लाजिबाबो नोङो राहुलखौ लाजिनाङा। खाल मानसि नोंनि हौवायानो जासिगोन। थांनानै आलनायाव दोनना फैबानो जाबाय बिहामजो। थां, दोनहैथां, जेबो नङा दे। आं एसे बोरैबा मोनोलै आइ, नोंनो दोनहै। ओइ, जेबो बोरैबा मोना दे। बेफोरबायदि एसेबां लाजिबालाय बोरै जानो? गस्ला लंपेन्टल'खौनो दोनहैनो हायाबा। थां, दोनहैथां, जेबो नङा दे, दोनना फैबानो जाबाय आरो। दे दे, जागोन दे। मेरे बहू तो संस्कारी बहू है, बहुत बहुत ही अच्छा है। बेथो बिहामजोआ एसेबां गियानि सिख्ला नुफेरमाराखैमोनहाय आङो। गावनि जानो लागा हौवानि रुमावनो हाबनो लाजियोनो, मा जाबावनो गथ'जोंबो। बाप्रे बाप, गरमा दिनै। दिनैलाय माथो लाइमोना फनबो हराखै, मेसेजबो हराखैलै। राहुल, नै नोंनि गस्ला लंपेन्टआ रानबायमोनलै, आं दोननो फैदोंमोन। फैनायनि सिगां दरजाखौ नक खालामना फैनांगौ। सरि राहुल, आं नक खालामफ्लाङासै, सरि दे, गाज्रि मोननाङा। जागोन दे, बिसिनायावनो दोनलां। लासिं सिं, आंबो मानो दरजाखौ नक खालामना फैनाङा देनाय, दा बुंजाबायना, आं लाजिनायसो मोनसोबायलै। खोनासं दालिम, एबारनिफ्राय आंनि रुमाव हाबबाथाय नक खालामना फैबानो जाबाय। जागोन दे राहुल, सरि, एबारनिफ्राय हाबबाबो नक खालामनासो हाबगोन। मा सानोथाय गावखौनो गाव आंनि हिनजाव सानना लायो खोना। नक खालामना फैनांगौ होनना मोनथिया बियो। सेंग्रा मानसिनि रुमावबो बेफोरबायदि हाबो सोरबा नक खालामालासिनो? खोब गियानिनो माथो। थांनोबो रोङा साला, दाबो थांनो रोंला। बे आइयाबो मा मोनबाय थादोंबा लाखिबाय थाना। आरोबा आंनि सिगाङावनो बिहामजो आइ ए, आं ओरैबायदि रागा जोङोना बिसोर सानैखौ। हाबायानो जायाखै दानिफ्रायनो माबा बिहामजो लिंगोन बिखुनजो लिंगोन, लाजिनाय गैया बिसोरो। आरो आइयाबो माबासि मानसि माबासि सिख्लाखौ फसायदोंलै, जोगोनार फिथाइ रखम सायथुथु लुदुर गिगि। आं मालाबाबो गनायना लाथारालै। नोंसोर सानैया बिखुनजो लिङो बिहामजो लिङो लिंबाय था, नाथाय आं दालिमखौ हाबा खालामा मालाबाबो। आरो सासेयाबो मानो फन हराखैथाय दिनै? बिनियाबो सोक खालामनायानो जोबा। गावखौनो एसेबां सना बायसि मोजां मोनो आङो। सोक खालामबाय थानायखायसो आं मालाबा मालाबा रायज्लाया, दानना होयो। र' खालामनि र' आं। राहुला खोब आंखौ मोजां मोनो मोजां मोनो होनबाय थायोना, जुदि बियो आंखौ मोजां मोनमारोबा बियो गावनो फन खालामगोन। आंबो दिनै बिखौ फन खालामा नायगोन आं। अबाव मोजां मोनो बेलाय, आंखौलाय मोजां मोना, गुबुन सिख्ला मोनबाय नालाय, आंखौलाय अबाव फन खालामबावनो। राहुल, राहुल आंखौ फन खालाममारदों, माने आंखौ मोजां मोनमारो बियो। हेलौ। मालै, मा खेबसेबो खबर लायाखै दिनैलाय? ओरैनोबा माथो लाबाय थायो? नोङो आंखौ रायनो थाखायसो फन खालामबाय थायो न'? नङालै, माने आं नोंखौ दिनै नायदोंमोन हरगोन ना हरा होननानै, ओरैनोबा आंसो हरग्रोबाय थायोना। जेनेबा आं हरायानो आरो, गावगायासो आंखौ रायबाय थायो, सोक खालामबाय थायो नालाय, बेनिखायनो ओरै हरजाया। नङाबाथ' आं नोंखौ सिगां सिगां खामग्रोयो नों खालामाबाबो। नोङो एसेबाबो सोलायबायना, थेवब्लाबो सिगांनि बायदि नंला। नंगौसो मायाबा, गावगायासो सोक खालामबाय थायो, गावखौनो एसेबां मोजां मोनो आङो। सनासो नोङो आंनि, मोनथिगौ ना? आरो बेखौनो मा मा सानबाय थायो। नोंहाबो एसे गोरोन्थि दङ दे,। सोरजोंबा रायज्लायबाथाय रायज्लायबाय थायो, ओमफ्राय आं हरबाय थाबाबो माबा खेबसेबो बुंहराबो लोगोफोरजों रायज्लायदों बा आलासिफोरजों रायज्लायदों होननानै। बुङासो जागोन, बुङोआनो माथो, मालाबासो बुङा। नोङो बेखौनोसो खालामनो गोनां जाबाय आरो। खालामला दे, दिननिफ्राय खालामला, सरि। गोसोआव लाखि, आंखौ सेक खालामनाङा दे नों सना। आं नोंनि अनगा रावखौबो मोजां मोनमारा। थेवब्लाबो गोसोआव गिनाय फैयोलै आंनिया। फारसेथिंजाय आरो नोंसा आइ आफायाबो आंखौ गनायखानाय नङा। नोङो मा खालामनो नागिरदों? मानो न'आवनो थाबाय दङो? थांदो खामानिफोर मावनो। र' आइआ आंनो फैसा होगोन होनदों, र' मास मोनसेनि उनाव। आं बेखौनो नेबाय दङो। आइनि फैसा मोनबाथाय बिजनेस खालामनोसै आं, ओमफ्राय मागोफोराव नोंखौ लाबोनोसै। जुदि न'नि मानसिफोरा गनायाबा गुबुन जायगायाव रुम भारा थाहैनोसै जोंहा सानैबो। नंमारगौना सना? नंगौथ' आरो सना, मानो नङा जानो? नोङो आंखौ गियो न'आव लाङा जाजानो। गियोबो गियाबो, माने फोथायनाबो दङो आरो सम सम आरो एसे सोगबो जायो। आरो मोजां मोननायाव सोग गैयाबा मोजां मोननाय जाखाया। जाय मानसिया सोग खालामो, नों मोनथिखादो आरो बियो नोंखौ थारैनो मोजां मोनमारो होननानै। आरो जाय मानसिया सोग खालामा, बियो आंनिबा मोजांखौनो मोना। नोंबो आंखौ सोग खालामा, नोंबो आंखौ मोजांखौनो मोना खोमा नो? नोंखौ आं दा बोरै सेक खालामनो? नोंखौ वेटिंबो मोना, बिजिबो मोना। माखौबा।